हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। जि गगा मोननानै दङ आङो। जोंहा दिनै बारियाव माखासे मैगं गायनो नागिरो आरो गोजां बोथोरनि, ओमफ्रायो बेखौनो आं नोंथांमोननो एसे खिन्थानो नागिरदों जोंहा मा मा गायो बारियावहाय। ओमफ्रायो जों बाबाजों आंजों गायगोन आरो। फैदो बिदिब्ला आं नोंथांमोननो एसे खिन्थानोसै जोंहा मा मा गायो। फुङाव सिखारनानै आङो साहा लोंखांबाय आरोना, ओमफ्राय साहा लोंखांनानै मिथिबायखि जोंहा दिनै बारियाव मैगं गायनो नागिरदों होननानै। ओंखायनो आंबो एसे बेखौनो मा मा गायो नायफानोसै, मोननै मोनथाम गायफानोसै। जोंहानि न' बियो जि बार बारदों बेरेफुंजानि।